दिनै हाजो जुलियाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो फरेस्ट डिपार्टमेन्ट साइडनिफ्राय हानि प्रमाण पत्र बिलाइ होनायनि हाबाफारि लानाय जादों। दिनै बे हाबाफारियाव 440 सुबुंनो हा होनाय जागोन। इतिमধ্যे गोबां होखांबाय आरो दिनै माजबाद ओनसोलावबो होनाय जागोन। 700 सुबुंनो होनाय जागोन। जों बेखौ भारत सरकारखौ साबायखर होनांगोन, मानोना बिथांमोना ST एन्ड ट्रेडिशनेल फरेस्ट डिपार्टमेन्ट एक्ट 2005 बे आइनखौ पास खालामामोनब्ला बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफ्रा हयथ' हानि पाट्टा मोननाय नङामोन। खिन्थु बे आइन थानायखाय दिनै बे आइननि हेफाजाबजों जों हानि बे अधिकारखौ मोनदों। जों खावलायदों बेखौ जायफ्रा दिनै हा पाट्टा मोनगोन बिथांमोना जाहाथे बे स्थायियै थायो। मानोना बर'फोरा मोनसे हुदा दंमोन जे हाग्रा एवस्रांनाय साफा जाबाय बेखौ गारना आरो गोदान हाग्रा नागिरहैग्रा। दा खिन्थु हाग्रा गैला, रिजार्भ गैला, बेनिखायनो जों जेराव दं बेखौनो स्थायि भाबै थांना थानाय सोलोंनांसिगोन। जोंहा हाग्रायाव हाबसोनाय लोगो लोगो हादानफोर थांनाय लोगो लोगो लामा सामा थाया, स्कुल बायदिसिना सुबिदा थाया, हस्पिटाल बायदिसिना सुबिदा थाया, दै लोंनायनि बेबस्थाबो थाया आरो बिनि हिसाबै जों बेकवार्ड जानानै थायो। जों जाहाथे एसे बेकवार्ड जाबाय थायोबाथ' जानाय जौगानांगोन आरो बेनिखायनो जों लांदां जायगायावनो हादान सेफायखानाय जायगायावनो स्थायि भाबै थांना थानाय जों जौगानाय बेबस्थाखौ खालामो। आं आसा खालामदों दिनै जायफ्रा हा मोनगोन बिथांमोना बेयाव स्थायि थांना थानो माखासे बेबायदिनो माखासे गामिफोरा थालांदों आरो माखासे सुबुंफोरा थालांनायफोरखौ माबायदि बिथांमोनखौबो लासैनो होलांगोन। दिनै थालांदों हयथ' किसुमान डकुमेन्टसआव हयथ' एसे डिफेक्ट नुदों, बेखौ कारेक्सन खालामनो उनाव बिथांमोननो कागज होनाय जागोन। जों रावबो सुबुङा जाहाथे फरेस्ट ओनसोलाव थानायफ्रा रावबो जाहाथे थालाङा। ओरैनो 2005 मायथाइनि उनाव हाबनायफ्राथ' मोननाय नङा ट्राइबेलबाबो, खिन्थु जायफ्रा 2005नि सिगाङावनो हाबना थाखानाय बिथांमोना रावबो सासेबो हानि पाट्टा मोनालासे थानाय नङा। बर'फोरा हाखौ मोनबा फाननो दा बेथ' जोंहा बर'फोर दुरबलथा हा फानोबाथ' एक्सुवेलि फरेस्टनि हाखौथ' फाननो मोना, खारन बिथांमोननो फाननो अधिकार होनाय जायाखै। आबाद मावनानै थांनानै थानोसो होनाय जादों। बेनिखायनो बिथांमोना फाननो हाया, फरेस्टआ बेखौ पारमिट खालामो। महाबा खारोबा गारना खारनांगोन बे हाखौ ओरैनो फानालासिनो।